खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ एबा आंनि सुजाता बड' ब्लग चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे खोथा फोरमायनो सानदों। जों नानिखौ माबोरै मोनामोन बेनि बागै, जों बेसे खस्थ' खालामनाङामोन बेनि बागै आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। जोङो जेबोला सानैजों जोङो मोजां मोनलायनानै जुलि जायो, जुलि जानायनि उनाव जोङो बे नानिखौ मोननो थाखाय 2 बोसोरसो लादों आरो 2 बोसोरसोनि उनावसो जों बे नानिखौ मोननो हादों। बै नानिखौ मोननो हानाय समावबो जोङो बिराद थाखा फैसा गारनांगौ गोनां जादों। जाय मानसिनाव बा जाय हिनजावसानाव उदै सानाय थायो बै मानसिफोरनाव माने गथ' मोननाय बा मोननो माबानाया चान्सआ एसे खम जायो होननानै बुंदों नालाय। जों गोबां डक्टरनाव देखायदों आरो डक्टरनाव देखायदों, ओमफ्राय अजानाव देखायदों, बेनि उनाव मुलि जादों। मुलि जानायनि उनाव बिनि जे आंनि हिनजावनि उदै सानाया खारदों आरो बे खारनायनि उनावसो जों बे नानिखौ मोननो हादोंमोन आरो। दा जों नानिखौ लानानै जोंहा गोबां सिमां दङमोन आरो। जेब्लानाखि नानिनि जन्म, बै जन्म दिनावबो आं गैयामोन। जेब्ला नानिया जन्म जादोंमोन बै समाव आङो बेंगालरावसो दंमोन आरो बेंगालरावसो आं खामानि मावनो थांनायमोन नालाय आङो बिनि जन्मखौ नुवाखै आरो बिनि जन्म जानाय दिनखौबो आं नुवाखै आरो बिनि जन्म दिनाव आं गैयामोन आरो। आङो खोनादोंल' आरो बिदि बिदि जाबाय बिदि बिदि होननानैल' आं खोनादों। जेब्लानाखि बियो जन्म जायो, जन्म जाखांनायनि उनाव बिदिनो देरै देरै देरबाय, देरनानै जेब्लानाखि बियो 7 मास जायो, 7 मास जानायनि उनाव बिनि उनावसो आङो न'आव फैदों आरो। न'आव फैदों, न'आव फैनानै आं मानो फैदों होनबा बेखौ नायनो थाखायनो फैनाय बायदिसो जादों आरो। माने लेंबोनायसो जाखादों आंखौ, आङो हजोंनिफ्रायनो आं फैथ'वाखैमोन नालाय। मानो होनोबा जोंनि न'खरखौबो नोंथांमोना नुखाबायानो माबायदि, बेनिखायनो थाखा फैसा खामायनो थाखाय आं थांदोंमोन। बिनि जन्मखौबो आं नुवाखै, ओंखायनो आङो थांदोंमोन। थांनानै खामानि मावहैबाय। बिनि जन्म जाखांनायनि 7 मास जाबाय जेब्ला, बिनि बेमाराबो जाहांखाबाय नालाय, अब्लाबो बिदि गिदिर बेमार नङामोन आरो। बिदिनो थै फैबाय थायोमोन, हासुनायजों लोगोसे बा खिनायजों लोगोसे थै फैफायोमोन। बै समाव खिथाहरबाय थानायलाय आङो फैबाय आरो। आङो जोंहा टिकेट दानखानायबो दंखायोमोन नालाय, बे डेटआवनो फैनांगौखाय जोङो टिकेट दाननायबो दंखायोमोन। डिसेम्बराव जों फैदों। बे समाव फैनानै आङो बेनि बेमारखौसो नायनो बोरैबा ग्रोब फैनाय जादों आरो। बेनि उननिफ्रायनो बेखौ नायै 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 नायलांबाय, नायसेयावबो जोङो लाखिनो हायाखै आरो, बिदि जालांदों आरो। जोंहा बे नानिखौ लानानै गोबां सिमां दंमोन रायजोफोर। जोङो बेखौ लेखा फोरोंनो हायाबाबो मोनसे डेन्स लाइनाव सोनो चान्स जोङो लादोंमोन, देरोब्ला आरो मोजाङै मोजां देरोब्ला। आरो जोङो खेबसे अपारेसन जाखांनायनि उनावबो जों सानदोंमोन जोंहा नानिखौ बेमारनिफ्राय रैखा खालामनो हाबाय होननानै जों सानदोंमोन आरो। नाथाय बेमारा खाराखैमोन आरो। बिदिनो लोगोफोर, जुलि जायोब्ला माने गोबां दुखु खस्थ'बो सहायनांगौ जानानै फैयो आरो। बेफोरबायदिनो जोंबो जोंनि जिउआव जोंनि लाइफआव दुखु खस्थ' खालामनांबाय आरोना। जेब्लानाखि जोङो बै नानिखौ मोननो थाखाय एसेबां खस्थ' खालामनांदों आरो जों जोनोम मोनखांनायनि उनावबो, बे नानि जोनोम मोनखांनायनि उनावबो जों बेखौ गोबां नायनांगौ जादों आरो। गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजोंसो जों मोनखादोंमोन आरो गोबां खस्थ' खालामनांदों बे जोनोम जाखांनायनि उनावबो। बेफोरबायदिनो जायो सोरनिबा लाइफआव, माने सोरबा गथ'फोरा गावनि बिमा बिफाखौ दुखु होनो थाखायल' फैयो। बे गासिबो इसोरनि लिरनाय आरो इसोरा जेरै लिरना हरदों बेफोरबायदि जागोन। जों इसोरनि अननायाव सासे फिसा हिन्जाव मोनदोंमोन। बे फिसा हिन्जावा ओरैबायदि मोजांमोन आरोना, ओरैबायदि अनसुलि जाबायमोन, ओरैबायदि माने खुगाफ्राबो रायलायनायफ्रा ओरैबायदि मोजांमोन। गोसोखाङोबा मा होननो। बिखा बिख्लोआनो एकदम गावलांनाय बायदि मोनो, गोसो गोरबोआवसो दंसै आरो दुखुआ। जों बै मोननो समावबो जों इसेबां खस्थ' खालामदोंमोन, खस्थ' खालामसेयावबो जोङो मोननो हायाखै आरो। दा माखासे मानसिया बिदिनो बुजि रोङा, थेवबो जाय मानसिया बिमा बिफा जायो बैफोर मानसिफ्रा बिराद बुजिनाङो आरो बिराद भुगिनाङो। आं बेखौनो बुंनो सानोदि जाय मानसिया बिमा बिफा जाबाय बैफोरबायदि मानसिया माने बिराद दुखु खस्थ'खौ लानांगौ जाखायो। लोगोफोर, नोंथांमोना सोरबाफोर जुलि जायाखैब्ला जुलि जाखांनायनि उनाव बुजि मोनगोन आरोना बेसे खस्थ' दङ जुलि जानायाव। जोंथ' बिदिनो मोजां सानो जुलियाव बा संसार जानायाव बिराद मोजां सानो आरोना संसार जानायाव, नाथाय बिराद खस्थ' दङ आरो। खस्थ'खौ जोंबो बै समाव मिथियामोन, नाथाय दा संसाराव आगान होनायखाय आं मिथिबाय आरो। थ' बेनो लोगोफोर जोंनि जिउ जारिमिना, जोङो इसेबां खस्थ' खालामबोदोंमोन ना नानिखौ मोननो थाखायबो, इसेबां खस्थ' खालामसेयावबो जोङो लाखिनो हायाखै। जोङो दिनै बेखौ बावगारलांनांगौसो जानानै फैबाय आरोना। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोमोन। आं नोंथांमोननो बेखौ फोरमायनो थाखायल' बे भिडिअखौ लाबोनाय जाखादोंमोन। सिरियासलि बहुद दुखु जायो बेफोरबायदि भिडिअआव। गोजोनदों लोगोफोर, आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। आं ससेनि थाखायल' दसेनि थाखायल' नोंथांमोनजों नुजानो फैखादोंमोन।